मोजाङैनो दङ लोगोफोर आपल'ड खालामो अब्ला नोंथांमोना बेबायदि सिमांखौ धोरनाबो बुंनाय जायो। बेखौ डलफिन ना हमनाय फिन ना हमनाय मिन्थिनाय जायो। नाजों खेवनायनि सारा होनना जों गोबां रोखोमनि सिमांफोरखौ नोंथांनि सायावबो अन्नायनि फिथिखा अब्ला नोंथाङा बेखौनो दैमा एबा फुख्रिनि सेराव नोंथाङा सुख सान्तिआ बेखौ मोजां सिमां महराव जाफुंनाय बुंनाय जायो। बेबायदिनो सोलायनायनि महर होनना गाज्रि लेथ्रा मैलाजों बुंफबनानै सानस्रिनाय नुगोन अब्ला नि फारसे इसारा दिन्थिनाय गावखौ रैखाथि होनाया मोजां होनना मिन्थिनाय जायो। सोरबा गाज्रि सुबुङा खोख्लैहोनो नागिरनायनि इसारा होननाबो नुगोन अब्ला बेबायदि सिमां खामार आरो नखरनि सिगांनि केरियारजों जेब्ला नोंथाङा माब्लाबा फालांगिखौ जौगाहोनायखौ मोजां सिमां होनना बुंनाय जायो अब्ला बेयो नोंथांनि जिउआव नुनाय